दिनै सोरां मन्जु थियेटारा सनाथि मायथाइयाव आगान होफैबाय 50 बोसोर जाफैबाय जोबोद गोग्गाथाव आरो जोबोद दुगाथाव जोङो सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा शेखा एबा चन्द्रकान्त मुसाहारि बिथांखौ लानानै जोबोद गोग्गानाय मोनदों आरो सोरां मन्जु थियेटारा जे दिनै 50 बोसोर आगान होफैबाय बे बर'फोरनि जोंनि थाखायल' नङा गासै बर'फोरनि थाखाय मोनसे दुगाथाव बाथ्रा आरोखि बे दिनै मोनसे गोरा खुन्थिया बायदि जाफैबाय जे 1974 मायथाइयावनो जोनोम जानानै माखासे जेंना जेंसि दुखु दाहा सहायनानैब्लाबो 50 बोसोर कन्टिनिउवासलि बर' थियेटारखौ बेयो फोथांना लाखिबोनानै दिनै माखासे रिंगु दामसाफोरनो बिथाङा मोनसे जिउनि राहा होदों बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिदों बर'नि हारिमुखौ फेहेरदों आरो बर' हारिमुनि बनजार दैग्रा सासे मानसि जानानै चन्द्रकान्त मुसाहारि बिथाङा दिनै जोंनि गेजेराव नुजाथिफैबाय आरो बेनि थाखायनो बिथाङा बाख्नायजाथाव आरो जों गासैबो बिथांखौ मदद खालामनांगौ आरो फैगौ समफोराव जाहाथे सोरां मन्जु थियेटारा आरोबाव थांनानै थायो बर' हारिमुनि बिथिङाव मोनसे थुलुंगाथाव थियेटार जानानै थायो बेनि थाखाय मिजिं थिदों आरो गासैबो जेन मदद होलायनानै बेखौ फोथांना लाखिनायनि थाखाय आगबारायबोयो बेनि थाखाय आं गासैखौबो खावलायदों बे सोरां मन्जु थियेटारा दिनै सनाथि मायथाइ खुंफैनो हानाय अबस्थायानो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा सनाथि मायथाइ खुंफुंनाय जे हाबाफारि बेयो जोबोद गोरलै बाथ्रा नङा दिनै जायनि थाखाय माखासे बर' थियेटारफोर जोनोम जादोंबाबो थैलांफिनदों थियेटारखौ फोथांना लाखिनाया गोरलै बाथ्रा नङा जोबोद माने बादा बिखिनि दङ जेंना जेंसि दं दुखु दाहा दङ माखासे समस्या दं बेवहाय ओंखायनो माखासे मानसिफोरा बेखौ गोसो जानानै गोसो दुंनानै मोनसे समाव खुलियोब्लाबो बोसोरनै बोसोरथामसो एबा किसुमान समनि बिथोरावनो आरोबाव थैलांफिनो थियेटारफोरा दा बेनि थाखायनो सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मुसाहारिखौ जों बाख्नायनांगोन बिथाङा बेसेबा बोसोर 1974 बोसोरावनो माने बिथाङा बे थियेटारखौ जोनोम होनानै दिनैसिम माने फोथांनानै लाखिबोबाय बेनि थाखायनो बिथाङा बाख्नायजाथाव आरो मोनसे माइलस्टन बायदि आरोखि आगोलनि समफोराव हयथ' जोंनि जिफोर दैदेनगिरिफोर दं बिथांमोननिफ्राय बा रायजो राजानिफ्राय जेबायदि हयथ' सम सम बिथाङा मोनबोनांगौमोन नांगौ समाव हयथ' मोनाखैबो जानो हागौ नाथाय बिदि होननानै अनसायद्रायाखैबो बिदि नङा रायजो राजाया अनसायदों जायनि थाखायनो दिनै सोरां मन्जु थियेटारा बेसिम सफैनो हादों 50 बोसोराव आगान होफैनो हादों आरो जोंनि जिफोर राजखान्थियारि दैदेनगिरिफोर दं बा सरकारनि दैदेनगिरिफोर दं बिथांमोना आथिखालाव अनसायदों अनसायाखै नङा खिन्थु गोदोनि समाव हयथ' जोंनि बर'नि गेजेराव दैदेनगिरिनिबो आंखालमोन सरकारबो दानो हायाखैमोन बै समाव हयथ' बिथाङा अनसायनाय मानसि मोनाखैमोन नाथाय रायजो राजानि अनसायनायखौ मोनदों आरो आथिखालाव दिनै बिटिआर गभर्नमेन्ट जा आसाम सरकारनिफ्राय बिश्वजित दैमारि सार बिथांनिफ्राय आरो BKWSनिफ्राय अनसायनायखौ मोनदों आरो माखासे वेल विजार लिडारफोर दं MLA मन्त्रि EM GM गासैनिफ्रायबो बिथाङा अनसायनायखौ मोनदों आरो मोनाखै नङा दा बेजों बिथाङा सनाथि मायथाइबो खुंनो हादों आरो आगोलाव बिथाङा आगान सुरलांनो थाखाय माखासे हेफाजाबखौ मोनगोन आरोखि बिमुं होजाथावथाव मोनसे साननो हायो खारन बिथाङा दिनै थियेटार मुलुगाव बिखेखকৈ बर'नि थियेटार मुलुगाव मोनसे गोरा खुन्थिया बायदि आरो लामा संदानगिरि होननानै बुंनो हायो खारन गिबियाव 1974 मायथाइयावनो सोरां मन्जु थियेटारा बर'नि गेजेराव ओंखारजेननायमोन आरो दिनैसिम बिथाङा थांनानै दङ माखासे थियेटार थैलांबाय माखासे थियेटार जोनोम जादोंमोन नाथाय माखासेया दंब्लाबो मिरु जिरुयै दङ नाथाय सोरां मन्जु थियेटारा माने कन्टिनिउवासलि धाराबाहिक भाबै दिनैसिम थांनानै दं आरो बिथाङा 50 बोसोर जाफैबाय दिनै बिथाङा माने आरोबाव थियेटार दिन्थिफुंनो हानायनि बिथांनियाव केपासिटि दङ दा बे हिसाबै सासे संदानगिरि हिसाबै बर' थियेटारनि मोनसे माइलस्टन हिसाबै आरो पायनियार हिसाबै बिथांनो मोनसे बिमुं होथावथाव थियेटार मुलुगनिफ्राय बेयो सानजाथाव बाथ्रा आरोखि मोनसे फोसावथाय बुहुमनां वाइल्ड लाइफ जथुम्माखौ बाक्सा जिल्लानि मानासाव खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारा साखाफारा जादों। बाक्सा जिल्लानि माहारियारि मानास हाग्रामायारि बासबारियाव सोलिफु दाननि 16, 17 आरो 18 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बुहुमनां वाइल्ड लाइफ जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे हाबाफारियाव आसामनि फरेस्ट बिफाननि मन्थ्रि चन्द्रमहन पाटवारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय हायुङारि हाग्रामा आरो हाग्रानि जुनार रैखाथि होग्रा ओनसोलफोरखौ बुहुमनि गेजेरावनो मिथिहोगोन। बेनि थाखायनो फैगौ 16, 17 आरो 18 फेब्रुआरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां वाइल्ड लाइफ सेरेमनि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों।
बे हाबाफारियावनो आरोबाव बाहागो लाबावगोन भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंजों लोगोसे इटाली, बांलादेश आरो भुटान हादरनिफ्रायबो गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।